हेलो फ्रेंड्स खुलुमबाय आरोबाव फिथांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैहाय आङो नोंथांमोननोहाय बेंगलरावहाय दैखरखौ माबायदि जावो बेखौहाय दिन्थिनो नागिरदों। दायो नै दैखर जावनो नागिरदों बेंगलरावहाय। नाथाय बेंगलरावहाय मोनसे दैखर बानायोब्ला थाइसे थाइनैजों जाया, गैयाब्लाबो 1 लाखनि गोजौ नांगौ होननानै बुंदों बिथांमोना। स' नोंसोरो नायलांदो दैखरखौ माबायदि जावो बेंगलरावहाय। आरो बेंगलरावहाय एसे एनैजोंहाय दैखर मोननो थाङा, बेनिखायनो दैखरखौहाय मेचिनजोंसो जावनाय जायो। दायो नैबे दैखरानो जाहैबाय गैयाब्लाबो 400-500 फुट गोथौ जावनांगोन होननानै बुंदों। अब्ला नायलांदो लोगोफोर नोंसोरबो दैखर जावनायखौहाय आं नोंसोरनोहाय दिन्थिलांनाय जासिगोन। सब मिलेगा, कल मिल जाएगा इसको पानी। मालूम नहीं। वैसे इधर घर बनेगा सही। जमीन का ओनर कौन है? जमीन ओनर इधर ही नहीं आया, नहीं आया। The next day.
मोनब्लाबो दैखौहाय मोननो नागिरा नाथाय जोबोद लाखि बिथांमोना नैबे दैखरखौहाय जावनानै दिनै फुङावहाय मैयानिफ्राय लाना दिनै फुङावहाय दै मोनबाय 450 फुट गोथौ जावखाबाय मेसिनजों खनसे जावगासेयावनो 1 लाखनिबो गोजौआवहाय फैसा होनांगोन नायदो हनै दैया स्राव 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 बोजों एसे गोजान जायो आं खाथियाव थाङाखै एक्सुवेलि आंनि रुम खाथियावनो बियो अब्लाबो आङो गोजानाव